खुलुमबाय गिबियावनो गोनांथारखौ बयखौबो सनमानना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनैनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जोंहा दिनै थारिखआबो जाहैबाय जुननि 17 तारिख दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुननि 17 तारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों नोंथांमोनाबो आंनिसिम गोबांनो बायदिसिना खोथा सोंहरगासिनो दङ जेरै अरुणोदय स्किमनि फैसाखौलाय माथो 3000 सो सोसिगोन होननानै बुंदोंमोन दा बेखौ थगायबायसो नामा सरकारा होननानैबो नोंथांमोना गोबांनो माखासे बाथ्राखौ बुंहरदों दा बेफोरनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दानिया नोंथांमोननिसिम फारि फारि खोन्थाहरनोसै आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ 3000 नोंथांमोना मोनगोन ना मोना बेनि बागैनो आं खोन्थाहरनोसै दा नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि जैथ' 3000 फैसाखौ मोनमारगोन मोननायाथ' नाथायबा नोंथांमोना दानो मोननो हानाय नङा नैबे आगस्टनि 3 तारिख 4 तारिखआव जा नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना हरगोन होननानै जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होबाय दा बेहाय नोंथांमोना मात्र 1250 थाखा फैसाखौसो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय एबा नोंथांमोना 1250 थाखा फैसाखौनो मोनखागोनखा दा बिनि उनावसो एसे उनावसो नोंथांमोननिसिम माने फेस मेनाराव माने एफा बारायलांबाय थागोन जाहैबाय जेनेबा 1250 थाखानिफ्राय बारायनानै बिथांमोना 1500 बेबादि खालामगोन बिनि उनाव बिथांमोना 1700 खालामनो हागौ नङाबा 2000 खालामनो हागौ नङाबा बिथांमोना एसे समनि उनाव 2000 खालामग्रोनो हागौ बिनि उनाव बिथांमोना बोसोरसे बोसोरनैसोनि उनाव 2500 बेबादि खालामनो हागौ बिनि उनाव बिथांमोना 3000 खौ खालामनो हागौ मानो होनोबा बिथांमोना फेस मेनारावसो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ बारायगोन होननानै नोंथांमोननिसिम बुंखादों नालाय दा बेनिखायनो हांगा दावरा एबा हांगासिनो माने सिदायैनो डाइरेक्ट नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जै मास मोनसेयाव 3000 करि फैसाखौ मोननो हागोना बेयो सम्भब नङा नोंथांमोना एसे 3000 मोननो थाखाय मास मोनसेयाव 3000 फैसाखौ मोननो थाखाय एसे समखौ नोंथांमोना नेनो नांगोन दा बेखौ नोंथांमोना बयबो दायो बुजिना मोनबाय जानांगौ जिखियानो जाया मानो माने अरुणोदय स्किमनि फैसाथ' बारायखागोनखा 1250 थाखा फैसानिफ्राय जोंनिया बेयो जायखिजाया बारायनानै 3000 सिम जाहैगोन आरो बिनि उनाव बारायलांनो हागौ खोमा दा बेखौथ' जोङो फैबाय थानाय 5 बोसोरनि उनावसो बेखौ जोङो मिथिना मोननो हागोन दा बे जाहैबाय आरो बेनिफ्राय गोबांनो नोंथांमोना बेखौ सोंहरदों अरुणोदय स्किमनि थाखाय गोदान एप्लाइया जागोन ना जाला होननानै जागोनखौथ' बुंबाय थादों नोंथाङा नाथायबा माब्लानिफ्राय जागोन जामारगोन ना जामारा बेबादि होननानै नोंथांमोना गोबां बुंहरदों आरो दा नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय जोंहा गोदान एप्लाइया जाखागोनखा मानो होनोबा इलेक्सननि मेनिफेस्ट'आवनो नैबे बिजेपि दोला नोंथांमोननिसिम रादाय होखादोंमोन अरुणोदय स्किमाव गोबां मानसिफोरनो माने मुलाम्फाखौ होबावगोन होननानै जेरै सरकारि न'आवबो नोंथांमोननिसिम रादायखौ होदों दा बेनिखायनो अरुणोदय स्किमनि थाखाय जोंहा गोदान एप्लाइयाथ' एसे उनावनो जागोन आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना नैबे गोदान एप्लाइयाव अरुणोदय स्किमनि जा गोदान एप्लाइ खालामनाय जागोन दा बे गोदान एप्लाइयाव नोंथांमोना सेलेक्सन जायोबा बे सेलेक्सन जानायनि उनाव जेब्लानो अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोनजेननो हागोन ओइदिनखालि सोजेनखालिनो नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ सोग्रोगोन जाहैबाय दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ दाखालि मोननो हायाखै दा नोंथांमोनाबो 9000 फैसाखौ मोननो हागोन होननानै जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इलेक्सननि केम्पेनिंनि समावनो बिथाङा नोंथांमोननिसिम फोसावना होदोंमोन दा बेखौथ' नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय जुदि नोंथांमोना मोननो हायाबा सरकारखौ नोंथांमोना सोंखारिनो हागोन आरो आंबोथ' भिडिअ बानायना नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन बेबादि नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन नाथायबा सोनानै होआसै होननानै आं नोंथांमोननिसिम माने रिमाइन्ड खालामहरगोन एबा नोंथांमोननिसिम आङो खोथाखौ बुंहरफिनगोन जाहाथे गासिबो नोंथांमोना सरकारखौ माने सोंखारिनो हायो दा बे जाहैबाय गोदान एप्लाइखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एसे उनावनो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बुंहरबाय थादों नैबे जुलाइ मासनि बाजेट सिजनखौ नोंथांमोना जोबग्रोनो होग्रोदो मानो होनोबा नैबे जुलाइनि 6 तारिखनिफ्राय बाजेट सिजोना जागोन नालाय दा बे बाजेटाव गोबां बिथांमोना माने गोदान स्किमनि थाखायबो बाजेटखौ लागोन होननानै बेखौ खोनानो मोननाय जादों गोबां फरायसुलि बिथांमोननि थाखायबो माने बाजेटखौ लागोन होननानै मिथिना मोननाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोना एसे समल' नेबानो जाबाय गोबां नोंथांमोननि थाखाय गोदान स्किमा फैगासिनो दङ दा बिनिफ्राय नैबे सरकारि न'नि बागैबो नोंथांमोना सोंहरदों माब्ला सरकारि न'खौ मोनगोन होननानै आं नोंथांमोननिसिम दाख्लैनिफ्रायनो खोन्थाहरगासिनो दङ जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियारि लिस्टआव फैखाबाय दा नोंथांमोना फारि सरकारि न'खौ लुनो थाखाय नोंथांमोना फैसाखौ मोनजेनबाय थानो हासिगोन जेरै गिबि किस्तिनि फैसा हिसाबै नोंथांमोना 32,500 बेबादि मोननो हायो सरकारि न'खौ नोंथांमोना लुग्रोनो थाखाय दा बे फैसाखौ नोंथांमोना मोननो थांसिगोन दा खेबसेनो नोंथांमोना गासिबो माने सरकारि न'खौ मोनजोबजानो लुबैयो नाथायबा बेबादि सोआ प्रायोरिटी लिस्ट थायो
जायफोर बिथांमोना गिबि मोननांगौ दा बिथांमोना सरकार न'खौ लुनो थाखाय गिबि बिथांमोना फैसाखौ सोग्रोनाय जायो जेरै नोंथांमोननि गामियावनो सोरबा सिगां मोनो सोरबा उन मोनो बेबादि जायो मानो होनोबा खेबसेनो सोयोबाबोथ' एसे दिगदार जायो नालाय न'फोरखौ लुनायनि थाखाय दा बेनिखायनो बिथांमोना प्रायरिटि वाइसआव बिथांमोना सरकारि न'नि फैसाखौ सोनानै होयो दा जिखियानो जाया मानो जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियार लिस्टआव दङ दा नोंथांमोना फारि फारि दायो सरकारि न'नि फैसाखौ मोनलांनो हासिगोन नोंथांमोना बयबो एसे समल' नेलायबानो जाबाय जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियार लिस्टआव फैनानै दंफैखायो नोंथांमोना दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव गोदान एप्लाइ खालामदोंमोन दा बेनिफ्राय नोंथांमोननि नामाबो लिस्टआव दङ जेनेबा नाम लिस्ट ओंखारना फैदों नालाय दा बे नाम लिस्टआव थानाय नोंथांमोनाबो सरकारि न'नि फैसाखौथ' मोननो हागोन नाथायबा नोंनि नामा दायो बेनिफिसियार लिस्टआव फैथ'वाखै बेयो मात्र नाम लिस्टल'सो फैदों बेनिफिसियार लिस्ट होननानै बेखौ बुंथ'वाखै दा बेवहाय जोंहा गोबां भेरिफिकेसन खालामनांगौ जानानै फैबावदों दायो गोबां रिसार्भे खालामनाय जादों रिसार्भे माने बेबादिनो नायगिदिंनाय जादों भेरिफिकेसन खालामनाय जादों डकुमेन्टस बायदिसिनाखौ दा बेनिखायनो नोंथांमोना एसे सम नेनो नांगोन ओरैनोथ' नोंथांमोननिसिम रादाय होखादों फैबाय थानाय 5 बोसोराव जोंनि नैबे आसाम सरकारा गासै 15 लाख मानसिफोरनो आरोबाव गोदानै सरकार न'खौ होगोन होननानै दा बेनिखायनो गासै 30 लाखसो मानसिफ्रा एप्लाइ खालामदों होननानै जों बेखौ मिथिना मोनखाबाय जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि खुगानिफ्रायनो दा बेनिखायनो नोंथांमोना आसाखौ लानो हागोन जे 50% मानसिफ्रानो सरकार न'खौ मोननो हागोनखौ जेनेबा 30 लाखसो मानसिफ्रा एप्लाइ खालामदोंबा 15 लाखआनो सरकार न'खौ मोननो हायोबाथ' 50%आ मोननाय जाया होमबा दा बेनिखायनो गोबाङानो नोंथांमोना इलिजिबल मानसिफ्रा सरकार न'खौ जायफोर सिगाङाव मोनखायाखै नोंथांमोना सरकार न'खौ मोनखागोनखा नोंथांमोननि नामा बेनिफिसियार लिस्टआव देग्लाय बोसोरावनो फैगोनना एसे चान्सआ दङ आरो खामानियाथ' नैबे जुलाइनि 30 तारिखनि बिथोराव जोबनांगौ बेबादि खोनानो मोननाय जादों सेन्ट्रेल सरकारा माने अर्डार हरनायखौ आं नोंथांमोननिसिम दाख्लैनो भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेखौ जोंनि नैबे आसाम सरकारा नैबे जुलाइ मासनि बिथोरावनो मावजोबनो हागोन बेखौथ' समासो मिथिगोन दा जिखियानो जाया मानो अर्डाराथ' फैखाबाय सेन्ट्रेल सरकारनिसिम एप्रुभेल खालामनांगौ होननानै दा बेखायनो बे एप्रुभेल खालामनाया जुननि 30 तारिखहालागै जोबोना जोबा दा बेखौ जोङो एसे उनावसो मिथिना मोननो हासिगोन दा जिखियानो जाया मानो एप्रुभेलखौ जुदि बे जुन मासावनो मोनजोबनो हायोबाथ' नोंथांमोना सरकारि न'खौ गोबाङानो माने फैगोन बोसोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन दा बे जाहैबाय सरकारि न'नि आपडेटआ दा बेनिफ्राय फैदो नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननांगोन बेखौ नोंथांमोना गोबानो सोंहरबाय थादों दा बेखौ नोंथांमोननो बोसोरसेनि उनावनो होगोन होननानै जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन दा बिनिफ्राय नोंथांमोना सरकारि नैबे माबानि दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ नोंथांमोना माब्लासो मोननो हादोंमोन थांनाय देग्लाय बोसोरनिनो नैबे फेब्रुवारि माससिम नोंथांमोना मोननो हादोंमोन दा बेनिखायनो नोंथांमोना बोसोरसेनि उनाव मोनगोनबा माब्ला मोनगोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन फैगोन बोसोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन जायनि थाखाय जोंहा दासान्दि खामानि मावनायाबो जाखाबाय जेरै मनिटरिं खालामनाया जागासिनो दङ फट' साफायनाया जोंहा जागासिनो दङ दा बेनिखायनो फैगोन बोसोराव नोंथांमोना जेरै फेब्रुवारि मासाव नोंथांमोना फैगोन बोसोराव मोनाबाबो थिग बेबायदिनो जुन जुलाइ बे फैगोन बोसोरनि गेजेर नोंथांमोना समफ्राव मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन आरो नोंथांमोननिसिम जेरै रादायखौ होदों जेरै नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन आरो जुदि नोंथांमोना मोननो हायाबा फैगोन बोसोराव नोंथांमोना कमप्लेनखौ खालामनो हागोन सरकारनिसिम नोंथांमोना सरकारखौ सोंखारिबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअ'जों बुंहरनाय जाबाय दा बिनि थाखाय एप्लाइ खालामनाय बायदिसिना जोंहा देग्लाय बोसोराव जागोन बायदि रोखोमनि नोंथांमोना माने डकुमेन्टस हरबाय थानांगौ जागोन बायदि रोखोमनि माने नोंनि डकुमेन्टस बायदिसिनाखौ नोंथांमोना हरनांगोन फर्म फिलआप खालामना हरनांगोन बेबायदिया जाबाय थागोन देग्लाय बोसोराव नोंथांमोना बेखौ एसे समल' नेनानै थाबानो जाबाय दा बिनिफ्राय नैबे निजुत बाबु आसनि जिबन प्रेरना बिनिफ्राय नैबे निजुत बाबु निजुत मैना दा बे फैसानि एप्लाइ खालामनाया जागोन ना जाला बेबायदि होननानै फरायसाफ्रा सोंहरदों एप्लाइ खालामनाया जोंहा देग्लाय बोसोरावबो जागोन नैबे अक्ट'बर नभेम्बर बे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोना जागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय एबा बेबादि बोसोर मासावनो जोंहा जाखायो थांनाय बोसोरावबो जोंहा जादों बे जोंहा बे समावनो जादों एप्लाइ खालामनाया दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जायखिजाया बे मास मोनथामखौ नोंथांमोना लाबानो जाबाय बे मास मोनथामनि बिथोराव निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किम बिनिफ्राय जिबन प्रेरना दा बे गासैबो स्किमनि एप्लाइ खालामनायखौ नोंथांमोना जागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय आरो जायफोर नोंथांमोना फैसाखौ नेगासिनो दङ मोननो हायाखै होननानै दा नोंथांमोना नैबे आगस्ट मासनिफ्राय मोनफिननो हासिगोन होननानै जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम रादायखौ होखाबाय दा बेनिखायनो आगस्ट मासाव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेनिफ्राय एसटि स्कलारशिपनि बागै नोंथांमोना गोबांनो सोंहरबाय थादों आङो आरटिआइ होनाय जादोंमोन आसाम सरकारनिसिम नाथायबा दिनैसिमबो आङो
नैबे RTI नि रिप्लाइखौ मोननो हानाय जायाखै ST स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दा जेखायनो जाबानो नोंथांमोननिसिम आपडेटआ बेनो जाहैबाय नैबे ST स्कलारशिपनि थाखाय जोंहा रिनिउवेल एप्लाइ खालामनायाबो स्टार्ट जाबाय नोंथांमोननि मबाइलावबो SMS निसय फैदों जानांगौ दा जायफोर नोंथांमोननि मबाइलाव SMS फैबाय नोंथांमोना गासिबो नैबे ST स्कलारशिपनि रिनिउवेल स्कलारशिपखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनानै बयबो लाजोबानो जाबाय नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन खोमा एप्लाइल' नोंथांमोना खालामना दोनबानो जाबाय आं बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय आरो जेबोथ' फैसा सोनायनि डेट ओंखारना फैखायाखै नालाय सोखायाखैनोसै बोसोरनै बोसोरथाम जालायलांबाय नाथायबा नोंथांमोननिसिम नैबे ST स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरनाय जायाखै दा बे जाहैबाय ST स्कलारशिपनिया दा बेनिफ्राय नैबे रेशन कार्डनि जै दालिसिनि संख्रि जानाय थावखौथ' नोंथांमोना 100% मोननो हाखासिगोनखा आगस्ट मासनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरगासिनो दङ दा बेनिफ्राय रेशन कार्डनि दानखावनायनि बागैसो नोंथांमोना बुंहरगासिनो दङ दा बे रेशन कार्ड दानखावनायनि खामानिया जोंहा एसे उनावसो जागोन बाजेटनि उनावसो जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय जायखिजाया नैबे रेशन कार्डनि दानखावनाय हाबाफारिया जागोरगोन नैबे अरुणोदय स्किमनि एप्लाइ खालामनायनि सिगाङावनो दा बेखौ मिथिना लाबानो जाबाय मानो होनोबा नोंथांमोना गोबां नखरसेयावनो सानै मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हागोन रेशन कार्डखौ दानखावनाय लोगो लोगो आरो बेजों लोगोसेनो दालिखौबो नोंथांमोना 2 केजि मोननो हासिगोन जुदि सानै मानसिया नखरसेयावनो रेशन कार्डआ मोननै जायोबा दालि 2 केजि सिनि 2 केजि सिनि संख्रि 2 केजि करि मोनगोन बिनिफ्राय जानाय थावखौबो नखरसेयावनो 2 लिटार करि नोंथांमोना मोननो हासिगोन दा बेखौ मिथिबाय जानांगौ आरो बिनिफ्राय माइरंखौबोथ' नोंथांमोना मोननो हाखागोन जेनेबा जेरैबायदि मोनबाय थादों बेबायदिनो नोंथांमोना मोननो हाखागोनखा दा ओरैहाय नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हासिगोन रेशन कार्डआ गुबुन जानाय लोगो लोगो एबा बेलेग जानाय लोगो लोगो दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बेजों लोगोसेनो जोंहा दासान्दि KYC होनायाबो सोलिगासिनो दङ जायफोर नोंथांमोना KYC खौ होनानै लायाखै न'खराव जुदि सोरनायाबाफोर KYC होनांगौ जानानै दायो दङबा नोंथांमोना गासिबो KYC खौ होनानै लाबानो जाबाय जाहाथे नामा दानजाया जाय बिथाङा KYC खौ होनानै लाया बिथांनि नामखौ दाननाय जागोन दा बेनिखायनो गासिबो न'खरनि फेमिलि मेम्बारफ्रा KYC होनानै लागोन ना लायाखै बेखौ थिरांथा खालाम नोंथांमोना नायबिजिरनानै आरो जुदि नामा जुदि जाखाजोब्बायबा गासिबो न'खरनि फेमिलिनि मेम्बारा जुदि KYC खौ होनाया जाजोब्बायबाथ' जेबो टेनसन गैला नोंथांमोना मुलाम्फाखौ मोनबाय थानो हासिगोन रेशन कार्डनि जोहै दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिफ्राय सरकारि फायखानानि आपडेटआ बेनो जाहैबाय जायफोर गोदान एप्लाइ खालामनो सानदों एप्लाइ नोंथांमोना खालामबाय थाबानो जाबाय उनाव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय आरो जायफोर नोंथांमोना माने जायफोर एसे सिगाङाव एप्लाइ खालामनायमोन दा नोंथांमोना जायफोर माने एलिजिबल नङा माने सरकारि फायखानाखौ मोनथावना नङा दा नोंथांमोननिसिम मबाइल नाम्बाराव माने इनएलिजिबल बेबायदि फैनायनि जोंहा SMS फैदों नोंथांमोननि मबाइल नाम्बाराव एप्लाइ खालामनायाव जा नोङो मबाइल नाम्बार होदोंमोन दा बे मबाइल नाम्बाराव नोङो एलिजिबल नङा जे सरकारि फायखानाखौ नोङो मोननो हागोन होननानै जोंहा बेबायदि SMS फैदों नोंथांमोना बेखौ चेक खालामना नायबानो जाबाय रेजेक्ट खालामनाय जाबाय बिनिखायनो बेबायदि जोंहा SMS फैदों नोङो इनएलिजिबल दा बेनिखायनो नोंनि बे SBM टयलेटनि एप्लिकेशनखौ जोङो रेजेक्ट खालामनाय जाबाय बेबायदि होननानै जोंहा मबाइलाव SMS फैदों बेखौ नोंथांमोना थाल लाबानो जाबाय जुदि बेबायदि फैदोंबा नोङो सरकारि फायखानानि फैसाखौ मोननो हानाय नंला दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन दिनैनि आपडेटआ नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुंसाव कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रानो माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों